नाथाय असमिया इंराजि बिजोंनि प्राइभेट फरायसालिफ्रा आंहा नाथाय दुखुनांथाव। प्राइभेटब्लाबो फरायसानि आंखाल। आंनि थासारिया मिरौ जिरौ। पণ্डितफोराथ' बानबुंथाय होलांदों बिमा रावनि बिजोंजोंसो गुन गोनां सोलोंथाइखौ मोननो हायो। बानबुंथायनि गोहोमा नाथाय हमथा हायाखै, गनाय जायाखै। फरायसाफ्रा हनै गुबुन बिजोङावसो लोब लोब बांदों आरो बांदों। नाथाय दिनै रावबो बिजिराखै गुबुन बिजोंनि जाफुंसारनाया बेसे जौखोन्दो। आंनि सायाव मालाय सोरथो नायबिजिरदों, नाजाथायारि बाथ्रा बुंदों। सोरबा मेल मिथिंफ्राव बिबुंथि होदोंब्ला बुंनाय मावनायफ्रा गोरोबदोंना? आंहा नाथाय सन्देह जादों, मानोना बर' थुनलाइ आफादा पस्टार कार्डआव ओरैसो लिरदों, गुन गोनां सोलोंथाइखौ बिमानि रावजोंबो मोननो हायो। बानबुंथाया लोरबां दिन्थिदों बिमा राव सोलोंथाइनि गोख्रोंथियाव, बेखायनो गिनांगौ जादों। माहारियारि आफादफोरनि गोरों गोराफोरनि बुंनाय मावनायफ्राव बेसेबां जौखोन्दो गोथारथि गोसोथि दं। गमामा आंनि मान थाखो आरो गोनांथिया गोख्रै खमायलांनाय सावगारिसो नुजादों। आंनि बिफावा बेसेन गैयि जालांदों। गोरबोआ आंहा खामग्लिदों। आंनि इयुनाव खोमसि दरसिनि इसारा नुजादों। बिखा फोराननानै गोथारथि गोसोजों आंनि निदानाव दिनै सोर गसंखांदों? जेंना सुस्रांनायनि मावसुलुआ बोरो? जेंना सुस्रांनाया सोर जाखो? आं बर' बिजों फरायसालि। थारैनो आंनि गोनांथिया गोनां नङा नामा बर' हारिनो? आंनि गोरबोआव दिनै बाय हाजार सोंलु जाखांदों। मानोना हनै जोंनि फोरोंगिरिफ्रा बर' बिजोङाव साख्रि मावनायफ्रानो डिफेन्सनि साख्रि आवलाफ्राबो बर' बिजों फरायनानै साख्रि मोननानैबो जोंनि लिरगिरि थुनलाइगिरि हारिनि थैनाय थांनाय सुजुग्राफोरानो माखासेमानि मेगन गुनुफ्राबो माहाजोन सारिनि बर'फ्राबो माहारियारि आफादनि बिबानगिरिफ्राबो राजखान्थिनि सरकारनि खुंथाइगिरिफ्राबो आंनि सायाव फोथायनाय गैयै दिन्थिदों। गाव गावनि गथ'फ्रा गुबुन बिजोङावसो फरायदों। हारि अलखदनि बाथ्राया खुगायावल'सो बेरखांदों। ओइ ओइ खोनासंनाय, बर' बिजोंनि फायखि जगेन्द्र कुमार बसुमतारी सोरबां सुबुं बिहुराम बर', बर' थुनलाइनि फायखि मदाराम सतीश मनरन्जनमोन, सुबुंथिनि थान्दै बिनेस्वर ब्रह्म। नोंसोर खोनादोंना? नोंसोरनि सानस्रि आरो बिहोमाया दिनै बेसेन गैयि, उदायि, गोनांथि गैयि। नोंसोर गायसनलांनाय बर' बिजों फरायसालिफोरा बर' बिजोंनि इयुना हनै बेसेबा खोमसि खोमसि। सि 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 आंनि सायाव दिनै एसेबां नेहाथ साननाय। नङा नङा, आं नङा, खायसेनि साननाय बायदि आं नङा। आं बर' हारिनि सिनस्रि, सिनायाखै बिसोर आंनि बिफाव। गोहो बोलो दं आंनाव, आगदा आखाइ जाना मावो आं। राव थुनलाइ हारि हारिमु जौगानाय थांना थानायनि मानि गिनांगौ दं नङा होनबा? दिनै आंनि फोथारा मुलुग सोलोंसालि सौहैबाय। बर' रावा संबिजिरनि दाइनथि फारियाव हाबबाय। आसामनि लोगो सरकारि राव जाबाय। बायदि आयदायाव साख्रिनि लामा ओंखारबायसै। आं बर' बिजोंनि बिफावजोंनोथ' हारिनि सानस्रिनि दाहारा गोख्रै बोहैदों। माहारियारि बादा गोरबोआव हाबदों। जांख्रिथायनि लामा लानो रोंदों। बर'आ दिनै दरखं मोनफैदों। हारिया मुलुगाव सिनायजादों। बिदिब्ला मानोथो हेव खालामनो गेदेमाफोरनि आदर्श सानस्रिखौ? हे आंनि फरायसाफोर, आंनि फोरोंनाय गेजेरजोंनो गोग्गो सोलोंथाइ मोननाय फरायसाफोर, दावगालां नोंसोर आंनि गोहोमजोंनो, देरहासारगोन नोंसोर आंनि गियानजोंनो। दागि नोंसोर सिगांलांबाय था, मालाया जिखि बुङा जिखि साना। मानोना गुबुन बिजोंनि फरायसाफोरनि माहारियारिबाद सानस्रिनि दाहार सोमजिनाया सन्देह गोनां। फेलें दं मिजिंथि हाया हारिनि इयुन सुबुं धोन। आंनि गियानासो फोरोंगोन नोंसोरखौ हारि सिबिनाय, हारिमु लाखिनाय, माहारि दानाय, गावखौ गसंनाय। मानोना आं जाबाय बर' बिजों फरायसालि हारिनि सेन्टिमेन्ट सोरजिग्रा दारिमिनथिलि। आंनि खन्थाइ आवरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।